Ê, cậu mày lên, ê, cậu mày lên. À, đây, nàng lên. Ôi, chúng cậu đừng ra. Ai ơi, ê, nàng lên. Ê, sư cậu đừng ra. Happy Diwali! Happy Diwali! Happy Diwali! Happy Diwali! Ê, Happy Burbok. Diwali! Burbok, मा जादों बावलाय? Happy Diwali लै आदै Happy Diwali नों मोनथियाखै नामा मानसिफ्रा बाथौआव जेवारि बायदि सावनानै खथ' रंजागासिनो नोंहा मोनथिथाराखै ओइ, बुरबक! मालाय बोसोर गोदाननिसो जेवारि बाथि आलारि बाथि सावदों दा। बेलाय मा देवालि जानांगौ? बुरबक! बबाव जोनोम जादों नोंलाय? बे बैसागुसो बैसागु। देवालि नङाना? ओमफ्राय बैसागुआवलाय माथो खालामनांगौ नों सासे बिराद जाम्बा मारलै। बैसागुआव न' थांनानैसो मोसाहैनांगौ दा। थां, मोसाहैथां। मोसानो नाथाय आंथ' मोसानो रोङा ना हारे, नों गोदान मुगानि सेंग्राब्रा। एसे गोदान मुगानि